Panggung makan itu. Aglan ke ini kok. Aglan itu mana? Oh, silut. Oke, tahu isi mir lah benci. Mama makan ini di mana sih? Aglan itu dari ada ini. Masih dari dia. Apa yang boleh? Iwaran Reres. Kenapa apa? Azau. जल्दी आ जाओ जल्दी आ जाओ लड़की को क्या करा तूने हाँ क्या खाया तूने साला साले को मारूंगा Hap angguk pananggo. Caca. Cat, ini hư hình gì nè? Mansuk. Mansuk. Ya. Manji. Payon. Ibaca. Oh. Ini nama. Salah sekali. Oi. Mana gelas le bukan? ओए तुम्हारे इसने मां Tai is bisa pindah rumah. Kenapa? वहां उसे इस पेटिंग को सबसे रिंग से बनाएगा उठो Ada sih bang ini pak. Kau bilang lo. Baikkan. Ada sih kamera. Abang kau ah? Beli. Karme. Salam alaikum. Kar. Grenade. Marah kau baik. गोली खत्म हो गया भाग गया चला आं नोंखौ नायबाय थादों नों मानो इखौ जायाखै दुखु दं बर' फिसाफोरनि थाखाय आंनावबोथ' दुखु दंना समायनायाबोथ' नोंखौ नेनो हानाय नंला आदा बे समायनाया आंखौ नेनो हानाय नंला थ' मालाय बिस फिसा मोनजोब्बाय
दुखु जारलायाबो जोब्बाय दुखु जारलाया जोबाखै बिसोरबा ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै पुलिसफोरनि उदखारियावबा माबायदि सहायनानै दं नोंनि फिसाजोआबा दा बोरै दं आंनि फिसाजोखौथ' मुसुखा असिया गोथारथि खालामबाय बै मुसुखा असिया गुन्दाया साल्ला गावनि गांनाय उखैनायखौल' मिथियो बे असिया आंनि समायनाखौबो बियो रेप खालामदों बियो ओइ बाबु दा थासारिया बिराद गरम खाथि खालाम जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि असिनि खोथाखौबा आं जोबोद मिनिनो ओंखारो बर' हारिखौ सिबिनो खालामो खोनादोंना खोनायाखै नोङो खोनादों होगासिनो बर'फोरा गुन्दाफोर जागोन बिसोरो मा जानो बर' हारिनि थैसोग्रा जागोन बिसोरो गोथारथि गैयि खालामग्राफ्रा बिसोरनो साल्ला आरो दाख्लै भिडिअ बै रकेटआ रेडि खालामनांगौमोन गामि थानानै एरमार्ट खालामनो सिना जोंथ' दाबो लाबोआ होलाय हाब गावगोन बिनाबो गलायबायलै लुस जाबाय बाला दाख्लै आदां गदों बैयाव गावसार एसे नामा मुसुखा बर'खौ सिनायाखै My name is मुसुखा बर' आं रावनिबो गांनाय उखैनायखौ मिथिया आरो नोंखौबो दिनै आं जोंनिखौल' मिथियो होनसै जेराबो गबाय थायो सोर मानसिखौ थांदों सोरबाया दहायजों खारफिननायसो आंलाय बेनोथारथ' मानसियाथ' थैबाय हुस गैया गेसाव मोना आंलाय थ' फायसथ' बे गथ'खौ जों भाइ खारनो फैबायमोन Palase. Mudah-mudahan. Sekarang nengah, jauh kan masuk kamu. Ini sekarang nengah. Udah kunci mana? Dari ini. Nah, iya dong nengah. Aku. Ayo. Roket. Ang mama ko lagi. Ano ba? Game. Oi, upah kita. Hajar. Paku. Tangan kita. Joli. Kafe. Oi, cut.
kaki. Dah. Oh, rajo lagi. Salah. Ya, bener aku. Jangan lupa nih. कहाँ से लाए जान? चले बेटा, Mana lo? चले बेटा। साला गरम होती ना। Maro maro. Oh, itu. एक्शन कहाँ गया? संजासनाभा साहा खोलाहा गैयादाबो दिनै बर'नि थोजासे सिमा Siapa bro yang nak kau? Alah, mesti. Kau terbawa ini. गैयादाबो दिनै बर'नि नोंना बै समाव हारिनि थाखाय जिउ मावनाया गोग्गाथाव बाथ्रा आंबो दिनै बिदिनो जिउ मावो Jai Nurani. Gilik saya. Alah, Andrani. Urus. Alah.